दिनैनि नैबे भिडिअआ जाहैबाय से नं नासोरबारि गामिनि गामि गायसनगिरि महेन्द्र गोरा बसुमतारी लोगोसे बिथांनिनो हेफाजाबगिरि मुनिन्द्र बसुमतारी बिथांमोनहा 1989 मायथाइनि 25 आगस्ट दानखालि बिथांमोनखौ जेला हारिनि मोनसे दाङाबाजि जादोंमोन। बे समावनो बिथांमोनखौ सानैखौ लांनानै गुबुन हारिया जिउ फोजाफैदोंमोन। दा बिथांमोन सानैया मुंख्लं जानानै दङ। नाथाय दिनैसिमबो मुंख्लं न'खरा माबा मोनसे सरखारनिफ्राय अनसुंथाइ बा माबा मोनसे मोनाखै होननानै दिनै जोङो मोनथिबोगासिनो दङ। दा बे गामिया गायसनना दोननाय मोनसे बिथांमोननि अन्थाइनि खाम्फा। दा बे बिथां सानैनि थाखाय 25 आगस्ट खालि बोसोराव खनसे बिथांमोननि सायाव दिखार सान फालिनाय जायो। आरो लोगोसे नैबे जाहैबाय जों गामिनि से नं नासोरबारि गामिनि ब्रह्म मन्दिर लोगोसेनो दङ। आरो दा फैनानै नैबे जोंनि नासोरबारि गुदि फरायसालिया 1978 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। गाहाय फोरोंगिरि मुं हिसाबै रुंसारि नन्देस्वर बसुमतारीया गायसननानै फ्राय बे फरायसालिखौ बिबान मावबोनानै बिथाङाबो रुंसारि जालांबाय। दा बे फरायसालिनि नुथाय मानगोनां रायजोफोर, दा बे फरायसालिया गोदोहाय लुजेननायाव जिगाबनिमोन उखुमा। दा सरखारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोननानै बेखिनिखौ लुनानै लानो हादों। आरो लोगोसेनो दं खाथियाव नैबे जों गामिनि बाथौ धर्मनि बाथौ थानसालि। जों गामियाव दासिम मोननै धर्मआ जों रायजोफ्रा फालिबोगासिनो दङ। ब्रह्म सिबियारिफ्रा ब्रह्म जयग होयो आरो बाथौ सिबियारिया बाथौ फुजाजों बाथौनि आरज खनो। फैनानै आं दा गिबियावनो मोनफैबाय। नैबे जाहैबाय मुंख्लं महेन्द्र गोरा बसुमतारीनि न'खरमोन। दा बे न'खराव बिसा रावबो गैला। फिसाला साथाममोन, दा जुदा जाजोब्बाय। नैबे जोबथि फिसालानि बे बिहामजोमोन आरो जोबथा फिसालायाबो अबथिरायैनो रुंसारि जालांबाय। दा बे न'खराव रावबो गैया। बे जोबथा बिहामजोआनो न'खरखौ खुङो आरो खाथियाव नुनाय हिनजावसाया बेयो फिसौजोमोन। बे मुंख्लं महेन्द्र गोरा बसुमतारीनि न'खर। न'खरखौ नायबानो बुजिनो हागोन। दासिमबो आसाम सरकार एबा BTC सरकार एबा BTR निफ्राय दासिमबो अनसुंथाइ मोननो हायाखै। उननि समफ्राव मोनगोन मोनाखौ दा बुंथ'नो हाया। दा नैबे बे न'खरनिनो बिहामजो, जोबथा बिहामजो रान्दि। हारसिङैनो गथै न'खरनि खामानिखौ मावनांगासिनो दं, मावबाय थागासिनो दङ। दा बिथाङा मा बुंदों खोनासंलांदों। गथ' बिसोरो उन्दैमोन आंना हासबेन्ड गोमानाय समाव। बिनिफ्राय आङो दायो जोबोद खस्थ'नि गेजेरजों न'खर सलायदों। आङो आरो दायो सरखारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोनाखै, जेबो मोनाखै। ओरैबायदि खस्थ' सहायनानै सोलिनांदों, आं न'खर खुंनांदों। आंनो हारसिङैनो गासिबो रायजो राजानि बिबान दायथ' रुजुननानै सालायनो गोनां जादों। जोबोद खस्थ'नि गेजेरजों आं गथ' सानैखौ फोरोंनांदों, फेदेरनांदों। दायो आङो जोबोद खस्थ' सहायनानै दङ। आङो दायो सरखारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोनाखै। जोबोद खस्थ'यै सोलिनानै दङ आरो बेनिफ्राय रायजोफोर। दा नैबे नोंनि बे
बिहावमोन औ मुंख्लं महेन्द्र बसुमतारी उम बे थैनायनि मुङाव सरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदोंमोन नामा सिगांफ्राव? सिगांफ्राव मोनदों ना मादों आं मिथिया आंनि समनिफ्राय आं जेबो अनसुंथाइ मोनाखै। ओमफ्राय दासिमहाय सरखारनिफ्राय माबा मोनसे मोनगोन बायदि आसा दंना ना जेबो गैया? आंनि मिथिनायावथ' दा सरखारनिफ्राय मोनगोननि जेबो मिथिनाय जायाखै आसाबो गैया IVS न'बो गैया आंनि नामाव जेबो गैया आरो बर्थमान। दा आरो फैयै फैनानै आङो न'खरसे दुखिया न'खरनि न'खराव आं सफैबावबाय। बेयो जाहैबाय जाय महेन्द्र गोरा बसुमतारीजोंनो बे गामिखौ रां भान्दारि बिबान लानानै गामिखौ सोलिबाय थादोंमोन। दा बेयो बे मुंख्लं न'खरनि नुथाय। दा न'खरनि अबस्थाफ्राथ' जोबोद गाज्रि। दा सरखारनिफ्राय एसे न' फिसा मोनदों दा लुनो नै आराम्भ' खालामगासिनो दङ। आरो दा बिथां मुंख्लंनि जि गावनि धोरोम बिसि बिथाङा दासिमबो थांनानै दङ। नाथाय बियो थाबायनो हाला, न' सिंनिफ्राय ओंखारनो हाला। दा रायजोफ्रा नायलां एसे बिनि महर मोखांखौ आङो देखायलांनि। दा बे अबस्था दङ। बैसोआ 90सो जाबाय। दा सिखारनो हायैया 7 बोसोरसो जाबाय बियो। दा बेबायदिनो बिसिनायाव जिरायनानै थायो, उन्दुयो। गोजोन्थों भिडिअ'खौ गासिबो नायलांजोबनायनि थाखाय। दा एसेनोसै।